खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 27 जुलाइ 2020 समबार। फैदो दिननि माखासे खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय 59टा चाइनिज एप्सफोरखौ बेन खालामखांनायनि उनाव आरोबाव 47टा चाइनिज एप्सफोरखौ बेन खालामबावनाय जासिगोन। मिथिनाय बायदिब्ला चाइनाया बे 47टा एप्सफोरनि गेजेरजों जोंनि बे भारत हादरनि डाटाफोरखौ गुबुन हादरनो फानगासिनो दं होननानै फोसावनाय जादों। एप्सफोरनि लिस्टनि नामफोरखौ मोनजोबथ'नाय जायाखै, नाथाय बेहाय पाबजिबो दं होननानै मिथिनाय जादों। जेब्ला मोनजोबगोन अब्ला नोंथांमोन आं फोरमायगोन। लोगोसे दिल्लीनि एम्स हस्पिटालाव दिनै दहाय सानाव जोबोर गिदिर जाथाय जादों। बे जाथायानो जाहैबाय सासे 28 बोसोरनि मानसिनियाव बा लिभाराव सिखा देगार हाबदोंमोन, नाथाय मानसिया थैयासै। सिखाया खमैब्लाबो 20 सेन्टिमिटारसो जागोन होननानै फोसावनाय जादों, नाथाय बेखौ बासायनो हाबाय। बे जाथाया दा भाइरेल जागासिनो दङ, दा बेनिखायनो आंबो बेखौ लगायफानाय जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे भारत हादराव कर'ना भाइरासनि थाखाय हस्पिटालनि आंखाल जानायलाय गोबां आइजोफोरा हस्पिटालनि बायजोआवनो गथ' जोनोम होगासिनो दङ, नाथाय दासिम सरकारा बेखौ नोजोर होआखै। दिनै दहाय सानाव महाराष्ट्रनि गंसे ट्रेन स्टेशनाव सासे आइजोआ गथ' जोनोम होदों, नाथाय रावबो नायफिनाखै। अब्लाबो बे आइजोआ गसाइनि अननायाव गथ'खौ जोनोम होनो हादों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे रन्जन दैमारि सार बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां होनांगौ होननानै फेसबुकनि गेजेरजों दाबि खालामदों। भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिम दाबि खालामदों। जोबोद मोजां खौरां बियो, बेबायदिनो हाबाफारि लाबाय थानांगौ। गुबुन खौराङा जाबाय लालु प्रसाद यादव बिथांनाव कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादों। बिथाङा बिहारनि बारग' चिफ मिनिस्टारमोन, दा बिथाङा क्वारेन्टाइनाव दंगासिनो दङ। लोगोसे तेलेंगानानि गंसे हस्पिटालाव दिनै दहाय सानाव कर'ना भाइरासनि पजिटिभ पेसेन्टआ बिसिनानिफ्राय गोलैनानै थैनांगौ जाबाय। दानिया फैदो दिननि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय छत्तीसगढ़आव CAF एबा छत्तीसगढ़ आर्म फोर्सनि सासे फौजिखौ नाक्साल उदखारि हानजाया गावथारदों। मिथिनाय बायदिब्ला बे जाथाया छत्तीसगढ़नि नारायणपुर जिल्लायाव जादों होनना बुंनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय बेंगालराव सासे 42 बोसोरनि बिफाया गावनि 15 बोसोरनि फिसाजोखौ जौ लोंनानै सिखाजों सुनानै बुथारबाय। दा बे जाथायखौ लानानै बेंगालर पुलिसफ्रा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे भारत हादराव सानसेयावनो एबा 24 घन्टानि गेजेरावनो 50,000 सुबुंफोरखौ कर'ना पजिटिभ मोननाय जादों। लोगोसे वेस्ट बेंगलाव सासे 45 बोसोरनि मानसिया गावनि बिखुनजोजों लासिंसिं खालामजानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। दा बे जाथायखौ लानानै पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बाय बाय। दिनै मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो।